diri tuh. Kenapa nih? Ada obat nih. Tiga. Ya, aku keluar dong. Ayo. भेक्सिन लाहैनो नागिरदों नायलांबाय थायो लोगोफोर कारिगावआवनो लागोन हाबलांनांगौ भेक्सिन लानो एसे थांबानो हाबनाय लामाखौ दिन्थिलांसै आं एसे कारिगाव मास्क गाननांगौ नामा जायगाखौलाय मोजां नुगौमोन ना नैबेयो जाराव मैना खिनो गारि मोजां नायनानै लाखा जै स्कुटि गोमोबाथाय लाखिखादे नायनानै लाखा स्कुटि गोमोबाथाय बेखौनो लाखिखा मानसिखौ जि मोजां होनबावो नामा फाग्ला थाबायो सफैबा Uy, mana muna?